JSP Advice 365 चेनेलाव आं दिनै माखासे गाहामथियारि जिउनि सानथौफोरखौ थामहिनबा मोजां बोसोनथिफोरखौ बासिख्ल'नानै नोंथांमोननिसिम मोनसे सुबुरुननि माला हिसाबै दैथायहरनो नाजादों। मिजिंथियो नोंथांमोना बे सुबुरुनथाय माखासेनिफ्राय गोबां खोथा मिथिनो हागोन आरो बिनि जोहै गावखौ सोदांनायाव हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। सुबुरुनथाय दा आङो बानिफोरखौ नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों। मिजिंथियो नोंथांमोना आंनि बे सुबुरुनथाय खोनासंगोन, लोगोसे बेनि माखासे टिपाइसन एबा सान्थौफोरखौ बुजिना लागोन होननानै मिजिंथिबाय। दानिया आङो बे सुबुरुनथायफोरखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो थाखाय जागायजेनबाय। मिजिंथियो नोंथांमोना सुबुरुनथायनि जोहै गोबां खोथाफोरखौ मोनदांनो हागोन। आइजोफ्रा थैनायखौ एसेबां गिया जेसेबां गियो बेखौदि बिथांमोननि थैनायनि उनावबो बिनि फिसाखौ आरोबाव रावबो बिथांजो बादि मोजां मोना। मानो आइजोफ्रा ओरैबायदि गोहो सक्ति दङदि बिथांमोना गावनि फिसानि थाखाय गावनि जिउखौबो बावनो हायो आरो बेनिखायनो आइजोफोरनिख्रुइ साबसिन अनग्रा गावनि फिसा फिसौखौ गुबुन रावबो जानो हाया। बेनिखायनो बुंदों आइजोफ्रा थैनायखौ एसेबां गिया जेसेबां गियो बेखौदि बिथांमोननि थैनायनि उनावबो बिनि फिसाखौ जानो हागौ आरोबाव रावबो बिथांजो बादि मोजां मोना। दा बे एखे खोथाखौनो आङो असमियावबो रेबस्लायनानै फोरमायथिनो नाजादों। नारीये मृत्युक हिमान भय नकरे, जिमान भय करे এইটো ভাবি যে তেওঁৰ মৃত্যুৰ পিছত তেওঁৰ সন্তানক হয়তো আৰু কোনো তেওঁৰ দৰে ভাল নাপায়। जिंगा आरो टेनसनफ्रा दाउफोर बादि बिसोरखौ जोंनि साखाथिनिफ्राय बिरथिंनायखौ होबथानो हाया। जों नाथाय थारैनो बिसोरखौ होबथानो हायो। जों गोरबोआव मोनसे रेबस्लाय बेखौ आं इंराजियाव रेबस्लायबावदों। Worries and tension are like birds. We cannot stop them from flying near us, but we can certainly stop them from making a nest in our. Worries and tension are like birds. We cannot stop them from flying near us, but we can certainly stop them from making a nest in our. थामथि सुबुरुनथायाव गुरै आरो अनसुला गोसोनि मानसिफ्रा जाम्बा मिथिगौ मानसिफ्रा बिथांमोनजों माबादि आखु दिन्थिदों, थेवब्लाबो मानसिफोरखौ खेबले खेबले निमाहा खालामो मानोना बिथांमोनजों लोगोसे मोनसे समायना गोरबो दङ। गोसोआव लाखिनो थाखाय आरो बुंफिनबावदों नैथि खेब, गुरै आरो अनसुला गोसोनि मानसिफ्रा जाम्बा नङा। बिथांमोना मिथिगौ मानसिफ्रा बिथांमोनजों माबादि आखु दिन्थिदों, थेवब्लाबो मानसिफोरखौ खेबले खेबले निमाहा खालामो मानोना बिथांमोनजों लोगोसे मोनसे समायना गोरबो। कोमल आरो दयालु मনৰ মানুহবিলাকে বুৰ্বক নহয়। তেওঁলোকে জানে মানুহবিলাকে তেওঁলোকৰ লগত কি ব্যৱহাৰ কৰিছে। মানুহক বাৰে বাৰে ক্ষমা কৰি দিয়ে কাৰণ তেওঁলোকৰ লগত এখন সুন্দৰ হৃদয়। ब्रैथि सुबुरुनथाय सोरनिबा आथिङाव हमनानै जौगानाय हास्थायनायनिसाय सोरनिबा आथिङाव हमनानै जौगानाय हास्थायनायनिसाय बे आथिं थोंनैजों आगानै दावगानानै गावनि लामाखौ गावनो दिहुननानै लानायानो साबसिन। सोरनिबा आथिं हमनानै जौगानाय हास्थायनायनिसाय बे आथिं थोंनैजों आगानै दावगानानै गावनि लामाखौ गावनो दिहुननानै लानायानो साबसिन। কাৰোবাৰ হৰিত ধৰি সফলতা লাভ কৰাকৈ এই ভৰি দুখনেৰে দুখোজ আগবাঢ়ি নিজৰ ৰাস্তা নিজে তৈয়াৰ কৰাৰ চেষ্টা। मोजां मानसिखौ आनान गसाइया मोनफ्रोमबो बुब्लियावनो आनजाद नायो, नाथाय माब्लाबाबो बेखौ लोगो नागारा आरो गाज्रि मानसिनो आनान गसाइखौबो होयो, नाथाय माब्लाबाबो लोगो लाया।
ভাল মানুহক ভগৱানে প্ৰতিটো মুহূৰ্তৰ পৰীক্ষা কৰে কিন্তু কেতিয়াও লগ এৰি নিদিয়ে আৰু বেয়া মানুহক ভগৱানে সকলো দিয়ে কিন্তু কেতিয়াও লগ নিদিয়ে ভাল মানুহক ভগৱানে প্ৰতিটো মুহূৰ্তত পৰীক্ষা কৰে কিন্তু কেতিয়াও লগ এৰি নিদিয়ে আৰু বেয়া মানুহক ভগৱানে সকলো দিয়ে কিন্তু কেতিয়াও লগ নিদিয়ে मोजां मोनलायनाय मोनसे जुवा बियो मोनसे खेला बादिनो बेखौ जाय गेलेयो लाब लक्सान थायो नंगौना नङा गोसोआ नोंनि जिउनि आयनासो जेराव नोंनि गासैबो सानस्रि आरो रिफिखाङो नोंनि गोसोआ नोंनि जिउनि आयनासो जेराव नोंनि गासैबो सानस्रियानो रिफिखाङो बे गोसोनि आयनाखौ जोथोनै लाखि नङाब्ला नों आगानफ्रामबो जेननो गोनां जागोन नोंनि गोसोआ नोंनि जिउनि आयनासो जेराव नोंनि गासैबो सानस्रियानो रिफिखाङो बे गोसोनि आयनाखौ जोथोनै लाखि नङाब्ला नों आगानफ्रामबो जेननो गोनां बेखौ जागोन सासे मुंदांखा हांबादिगा बुंदोंमोन बिथाङा जिउआव ओरैबादि मिजिं दङ बिथाङा इसोरनि अननायाव गोजौ डिग्री लानानै साख्रि बाख्रि मोनैनि जाउनाव मोनसे निउज चेनेलाव बियो खामानि मावदोंमोन आरो बेसेबांबा नाजासोमनायनि जै बियो बे निउज चेनेलखौ बेसेबांबा गोजौ फारसे दावगालांनो होदोंमोन नाजानायनि जै बे निउज चेनेलखौ आसामनि मादावनो बेसेबां जौथायाव लानानै थांदोंमोन आरो बिथाङा जिउआव मा गिबि बुब्लियाव थाखा फैसा गरसेबो गैयाब्लाबो बिथाङा मा गावनि नाजानायखौ बिथाङा माब्लाबाबो गाराखैमोन जायनि जाउनाव बियो उन्दै थाखोनि सांबादिक खौरांगिरि जानाय इयुनाव बिथाङा देरहासारनायनि मुकुटखौ गानहैनो हादोंमोन जायनि थाखाय बिथाङा प्रमिस लादोंमोन जेबेयाव गरसेबो फैसा थाखा गैयाब्लाबो आं मालाबाबो उनफिनना नाया आंनि खामानिखौ आं मावलांबाय थागोन आरो बे मावलांनायनि जोहै आं सानसे जाफुंसारनायखौ मोनगोन होनना बिथाङा फोथायनाय दंमोन दा बिथांनि खोथाखौनो आङो बावहाय बर'आव सोलो दिहुननानै गावखौनो थगायना लाया सिफियाव गरसेबो रां गैयाब्लाबो सिमाङा गोबां आद्रा दं फिसा मानसि फिसा जानानै दि थागोन थेवब्लाबो लांदां लेखा बिलाइयावनो बोगोन सिमांनि सावगारि नंखाय सोलो दिहुननानै गावखौनो थगायना लाया सिफियाव गरसेबो रां गैयाब्लाबो सिमाङा गोबां आद्रा दङ फिसा मानसि फिसा जानानै दि थागोन थेवब्लाबो लांदां लेखा लायावनो बोगोन सिमांनि दावहा जायो सावगारि जेब्ला सैथो आरो असैथोनि दावहा जायो सैथोआ अरायबो हारसिं जायो असैथोनि हानजाया गोबां जायो मानोना असैथोनि आन्दोआव थायो जाम्बा जाम्बि लुबैसुला आरो फोथायखेबस' टिपाइसनखौ जोङो कौरब आरो पान्डबनि दावहानि जै जों मोनदांनो हायो दा बेखौनो टिपाइसननानै बे खोथाखौ बायनाय बेसादखौ इसोरा जोबोरैनो बाहायनो रोंगौ बायनाय बेसादखौ इसोरा जोबोर मोजाङै बाहायनो रोंगौ जोमैफ्रा बायनानै अखानि महर लायो हाखौ सिफायनानै आबादनि महर होयो जोलैखौ सिफायनानै गोदान बिफांनि महर होयो बेनिखायनो माब्लाबा जुदि माबा मोनसे खोथायाव एबा जेंनायाव गोग्लैनानै नोंथाङा गोसो बायो अब्ला दुखु जानो नाङा बुजिना लादो दि आनान गसाया नोंथांखौ माबा मोनसे गेदेर खामानियाव बाहायनो नाजादों नङाब्ला नोंथांखौ सिगांनिख्रुइ गेदेर खालामसिननो नागिरदों बुंफिनदों बायनाय बेसादखौ इसोरा जोबोर मोजाङैनो बानायनो रोंगौ जोमैफ्रा बायनानै अखानि महर लायो हाखौ सिफायनानै आबादनि महर होयो जोलैखौ सिफायनानै गोदान बिफांनि महर होयो बेनिखायनो माब्लाबा जुदि माबा मोनसे खोथायाव एबा जेंनायाव गोग्लैनानै नोंथाङा गोसो बायो अब्ला दुखु जानो नाङा बुजिना लादो दि आनान गसाया नोंथांखौ माबा मोनसे गेदेर खामानियाव बाहायनो नाजादों नङाब्ला नोंथांखौ सिगांनिख्रुइ गेदेरसिन खालामनो नागिरदों ভঙা বস্তুক ভগৱানে খুব ধুনীয়াকৈ ব্যৱহাৰ কৰিব জানে
মেঘ ভাঙি বৰষুণৰ ৰূপ দিয়ে, মাটি ভাঙি খেতিৰ ৰূপ দিয়ে, বীজ ভাঙি নতুন গছৰ ৰূপ দিয়ে। সেয়েহে কেতিয়াবা যদি কোনো কথাত বা সমস্যাত পৰি আপুনি ভাঙি যায়, তেতিয়া দুখ নকৰিব, বুজিব যে ভগৱানে আপোনাক কিবা কামত ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছে, নতুবা আপোনাক আগতকৈ ডাঙৰ কৰি তুলিব। सानफ्रोमबोनि साना जागायजेनो हांमाजों, नाथाय जेबो मोनसे रोंगौथिजों, बेनो जिउ। सानफ्रोमबोनि साना जागायजेनो हांमाजों, नाथाय जेबो मोनसे रोंगौथिजों, बेनो जिउ। प्रत्येक दिन आरम्भ হয় সংগ্ৰামেৰে, কিন্তু শেষ হয় এক অভিযুক্তাৰে, এয়াহে জীৱন। सानफ्रोमबोनि साना जागायजेनो हांमाजों, नाथाय जेबो मोनसे रोंगौथिजों,